दिनै फुङावनो सिखारनानै लायफैलायबाय आरोना लोगोफोर एकदमबा फुङावनो दहाय आद्रा आद्रायाव सिखारदोंमोन आङो मोखां सुखांबाय हाथाय ब्रास मारिखांबाय दा नै लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर दिनै फुङाव सिखारोबा देहाखौ बिराद मोजां थान्दा मोनो आरोना फुङाव बार स्रो स्रो गुसु बिराद मोजां आरोना ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो आरोना फुङाव सिखारोबा बार गुसु गुसु एकदमबारे जोंहाथ' गामि साइड हाग्राबारि साइड जाबाय नालाय लकेलाव एकदमबारे बारफोरखौ फुरा फ्रेस मोनो आरोना देहाखौ थागद मोनलायलायखायो बिदि फुं फुङाव सिखारनानै लामाफ्राव बेरायलाबायोबा नोंथांमोना नायनो हागोन नै सारिय'फाले बिफां लाइफांजों बेंफबजोबनाय आरोना बांसिनानो दाबादिबा सिखारा बिराद खिफिगुलायनाय उन्दुयो बारफ्रा नुवाखै माबायदि औवा बिलाइ माबायदि बार स्रो स्रो बाब नुखाबाय दा लोगोफोर फुं समाव माबायदि बार गुसु बारो आं जेबो क्रिम थाव बे फुनाखै मोखाङाव ओरैनो दैजों मोखां सुबाय डाइरेक्ट लाइफआव होबाय ओरै दुब्लिबारि माइ बागान मोसौआ सेस खालामजोब्बाय माथो माइखौ बिराद गुसुखा बारा गोजांस्रिउ मोनलायखायो बारा गुसुआनो बार स्रो स्रो ए नोंथांमोना बाव नायबा नुगोन औवा बिफाङाव माबायदि बारा ओरैबो बिराद मोजां बार स्रो स्रो बारगासिनो हा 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 जेरै नायो बिथिंजायनो बिफां लाइफांल'खा आरोना लोगोफोर नै बिथिं जाहैबाय एसे सिगुन बागान गाम्बारि बागान अबयसे आंनि नङा आरोना गुबुननि बे बागानजोब आरो टटेलि बे गाम्बारि सिगुन बागान जोब आंना न'आ बै नुहुरनायानो आंनि नङा बैनो बे आंनि न' बियो दुब्लिबारि जेरै नायो बिथिंनो हाग्रा बारि आरोना लोगोफोर
हाग्रा गेजेराव आंनि न' गंसेल' दङ थख'ख' आरोना सिरि इन्टारेस्ट मोनथारो सिरि साइलेन्ट जायगायाव थानो बांद्राय जें जां रायज्लायबाय थानाय गारि घरा खारनायाव माने बारा इन्टारेस्ट मोनला आरोना लोगोफोर आं दा न'आव फैबाय नै आंना न'आ बेनो आंना हिनजावा दहाय खोमसियावनो था बिलाइखादों एम्फौनि थाखाय थारमाने एम्फौनि था बिलाइया जोब्बायमोन हाग्रानि दाउफ्रा बिराद उपद्रुबलै आंना न'आव दाउनो आदार अमानो आदार होबा सेस बिसोरसो गिलु बालु जेंजें जाजें जाफैजोबो दाउआ दाबो ओंखारलायबावाखै दिनै दाउलाया ओंखारबाय ओमफ्राय नोंसोर दाबो ओंखारा ओंखारदो दाबो ओंखारा बिलाइआ गैला नै एम्फौ बिलाइआ लोगोफोर एम्फौ बिलाइआ गैला नै जोब्बाय हरसे ओरैनोबो गैला एसेल'सै एम्फौ बिलाइ खागासिनो आरोना लोगोफोर आंना हिनजावा खोमसि खोमलावनो खाखांबाय लेवार बायाखै हा लेवार गैया आयु लामायावनो दङ आथिं गोरानबासो बानो हायालै ओइ नायदो लोगोफोर नै आंना था बागाना था बिफां सिङाव फैबाय आङो नै आंना हिनजावाबो ओइथिं खागासिनो बै सिंथिंजाय सिनायहरा खोमसिनि था बागान सिङाव हाग्रा गेजेर बिफां लाइफां बागान अ आदसा इलाय ओइलाय खागासिनो बार बारनायखाय थाम्फै अराखैना माथो अराखै नै आंनाव थाइसे मासेबो साहा बागाना बेनो लोगोफोर गुवारथार आरो बैथिं हालदै बागान दंबावो नोंथांमोननो देखायबावनो आं हालदै बागानखौ बेयाव हालदै बागान दंबावो सिगांथिं लेवारसो दं नामालै आं देखायनोसै र' नोंथांमोना नायबानो जाबाय ओइ हालदैया इस बे हालदै बागान हालदैजोब आरोना लोगोफोर गासिबो बलेन बासु माबे जानोसो लुबैबाय अ आदसा जाजाथ'वाखैलै दानो जाजाथ'वाखै दाबो
जाबाय था बिलाइआ खाहैसै एबाराव खाग्राजोबनि था बारिया लेवार बिराद लेवार दं इयाव जमनानैसो थाजोबखायो साला सैमाफ्रा ओरैबायदि जमनानै थाखायो नै बाब लेवारा ओइ फानलु बिफाङाबो फानलु थफा मेरला एम्फौआनो हायाव ओंखारदों नामा एम्फौआ नै बिथिना देरसिनसिन जाबायना बिसिना देरसिन जाबाय रग' रग'नो माथो सोरबा सोरबा जायो नामा एम्फौ खानानै लाबोबाय बिलाइआ दा फुङाव दसे होग्रोनो थाखाय एसे लाबोग्रोबाय मानसिनि जिउआव बिराद खस्थ' आरोना जेरैथिंबो बाहेरायाव नै बार गुसु मोजांथार लांहाय थाम्फैसो अरगोन नामाथाय बार खोलो खोलो फुंनि समाव बिराद मोजां मोनो बेरायबाय थानो एसेबां खोमसि खोमसियाव सिखारनानै बेरायनो हायो एसेबां माने देहाखौ बिराद मोजां फ्राद मोनो आरोना फ्रेसनो दा अन्थाइ सायाव जिरायना थादों दसे अन्थाइ गोजौआव जोमै दंलै अखा हानो हागौ
अखा हानो हागौ अखा जोमै जाबाय। सिखारद'लै लोगोफोर सिखारद'। बारा उन्दुनो नाङा फुङावनो सिखारनांगौसो। मोखां बुयो। जों फुङाव सिखारनाया होमबा नै मोखांखौ बुलब नुलायबावोसो माथो। 9टा 10टा नङाबाथ' सिखारखाया सोरबा। बे आंनि बागान बे आंनि साल बागान बियो। आंना नैबेल' साल बागाना आंना बेल'। नैबे खिथुनिया नङा। साहा फुदुंबाय? हा? गाइखेर साहा फुदुंबाय? लोङोब्रा मैया आं माबा लाबोदोंना जुलाफि लाबोनायालाय। आंना फिसाजोआ दिनै फुङावनो सिखारफानानै साहा फुदुंनानै जासिब्रबबायसो माथो। दे लुहरदो आंबो लोङो। साहा मोनलोंसिगोन फुङावनो। सियारा बोरो मैयाना? अबाव दोना? सियार दङ बे न' सिङाव? बे न' सिङाव नाहरलाय। आं मैया मोनसे बहनदोंमोन ना? अबाव सोलालै? बेयाव दोन। बावसो दोनफैदों सियारखौ। आरो गस्लाया मा गानजायो ना गानजाला? अनामिकानि गस्लाया गानजाला? दोन बे वालावनो दोन। बावनो दोन। साहा मोनलोंसै लोगोफोर साहानि आंहा। गाइखेर साहा। बोरो जुलाफिया आं मैया लाबोनायालाबो? सिबोबोसो जाबायदां। मैया जुलाफि लाबोदोंमोन आङो। गाज्रि जायाखैथ'? आं बांद्राय गोबाव सोमहोखायाखै मैया गाज्रि जाजानो गिनानै।
हा सुनायाव बिराद गोबाव ना सुनानै सोमोथ' बेखौ आं मानो गोबाव सोमहोआखै दाबो मोनथ'आ मैयाबो बिराद जादोंमोन जाम्बिया गोदै बुस्थुखौनो मासि होलाखैजोंनो खोबैदोलै खोबैयाव नङाबा जोलानो खोबनानै बांद्राय बुरजा बुरजा जाजायाब्रा मानि मा बुरजा लाबोनायखौल' खोन्थादो दे खवासे फवासेया बुरजा नङा फवासेल' मा गुसु गुसु जाग्रामोन बेखौलाय मैगंआ मोनसे जाब्लाबाय मोनब्रै जाथारदाहां आंखौनो बखिलाय आं जेवारखौ ले जुमना हरफै लामाया सिन्थाराव गैयालाय हाग्रा गुदुबाबो थाम्फैया ज'थार मानसि थांलाय फैलायाव मानसिनि माबा गन्धआव मोनबा माबायोसो दाख्लै काजलगावआव दंमोन लामायाव माबा न'आव दंब्रा ओंखारजोबनायाव अहाय बेहाय जेबो थाइसे दंबावो माबा सिन थाइसे दंबावो फानहैनांसिगोन देरबाय सार गुसु जानाय होमबालाय हांसोजों मोनजागोन ना बे खुमब्राखौ थाइथाम दङ मामि थालिर खुंबाय जोंना थालिर मोनासोला थालिर खुंबाय थिं गयाबो खुमब्राथ' बेलेग जाजाहां जालायबाय नैबे थालिर खुंबाय बेहाय जा मोजां थालिरानो बेनाल' खुङो जाबाय थाया गुदुं जाबाय एबार मोनथाम जाबाय आं सानना नोंखौ जावो ना खारो होलाब्रा प्लास्टिकआ नेनासो खारदोलै बालि मा माथो मेरला दंबावो बिमा जायासै लाबाव एनला आं बांद्राय जानो हाया मोनथामानो जाबाय दोनदो दाहाय जागोन मालाय जुलापि जुलापि टिउसन गैया ए फरिखा दङ दोनदो खावसेया दा बिमा जागोन खालि दोननो थिनोबा जानांगौ जाया सानसे बानानै दोननो हाया बानाय दोननो जादों खावसेलाय बे गथ'आ आं खेबसे संनांगौखा बे आदा दोननाय मा मानोसो साहाखौ गोदैखौ मोननाय नंला मोनबा लों नोंबो उन्दुनो थिनसिगोन ना गय गांखं गोलैबाय एसे सावबासो माबा जोबसिगोन आं दाख्लै लामा थाबायदोंमोन सावनो आराम Habano. Goथाव मोनदोंलै जाबावनांसिगोनसो बायस'लांबायसो Adi hari salah. Nede?
हा बिलाइखौ नुबा फिसा फिसा गुसेब गुसेब मोनदां। फिसा नुवाखै नों मा सिस्टेम बै आगोल फार्स्ट खाजेननाय समावसो गुवार गुवार मोना। समाव जाखांफिननाय मालाय खानानै बिलाइआ खानानै गोरा मोनबाय Papa nih, Mbak. Papa nih. दिनै मा मोनजादों नों Sumas bikin. समाज बिगियानाव मा मा फैयो? Papa nih sumas bikin tekan deh. आं फरायाखैलै लेखाखौनो। सावरि फासि Gue dulu kecil malah. सुलु गाखोना फरायहैनो रानि Gue kali mana macam angin sekarang. आं लेखाखौनो फरायाखैबा। मोननानै सुलु फरायहैयो आं दुब्लि फाससो आङो माइ गायनाय फास हालेवनाय फास। सोलोंथाइ गाहामखौ दा सिगांसिनो नांगोलखौ बोरै नारनांगौखौनो खालाम गैयाना आंखौ सिखायनो आलिखौल' खोनो बायोमोन आङो। आलि आङो ओंखाम संनायाव फास, ओंख्रि संनायाव फास, ओमफ्राय थोरसि सुनायाव फास, फांखा सुइसेनायाव फास, फांखा सुइच अन खालामनायाव फास, ओमफ्राय न' साफा खालामनायाव फास, न' सिबनायाव फास। आं खोनासंबाबाय थांनो नांगा मिथिबाय? लाव खुरखाबायनो रायज्लायखायो नामा मालाया मा मावनो साइडआव बुंबा बियो जौआबो खर' दं आरो दरफैना खर' जायो ना दै खर' होनखो? बबेनि जौ मोखाङावनो दंलाजोबो ना आं बे ओंख्रियाव दोनो माबाबाथाय बोखारनानै दोनो है खर' गैया मोखांसो दङ बेबायदि गोमोनखौ होजायाना बिलाइ गोमोनखौ ओइसिम दोनहरदोब्रा ओमफ्राय हरै बारनानै लांफैदो बांद्राय गिदिर गिदिर दा खालामलै जामबि माबायो जाख'नो हाया सिङाव जमा जमासो थायो एसे फाथ्ला खालामनांगौ फिसा फिसा गोजो गोजो जाबनाय जाथारोना बे बुस्थुआ ओंखायनो सिंनिखौ हाबनो जाख'नो हाया हाया जायो सिखारहांबाय मानसिफ्रा दाना एसे एसे साफा सानै बिसिनायावनो उन्दु उन्दु नायगासिनो नै आयौ रावबो लाइक हरा माथो नायदोंबाबो
मबाइल चार्ज होनांसिगोनलै चार्ज गैला माथो मबाइला। जोमै जाजोब्बायलै अखा हानोसैसोदां। बार स्रो स्रो बायदि जिरायनानै थाबाय थानो इन्टारेस्ट मोनथारोलै लोगोफोर। आरो बे लामा साइडआव बेरायोबाथ' बाब बिराद बरिया बारा गोजांस्रिु मोनलायखायो। बोरमा दंबावोसो बोरमा खारनबावनांगौ बोरमा गन्द्रानिफ्राय। दसे थाबावनानै बोरमा दिहुननोसै। बोरमा बिमा मानै दङ, फिसा माथाम दङ। उन्दुनायनिफ्रायनो नायगासिनो माथो मानसिफ्रालाय बिसिनानिफ्रायनो। नायनायजों लोगोसे लाइकबो हरलै लोगोफोर। रावबो लाइकबो हरा। लाइक थुना हो खनसे। सान्दुं ओंखारहां जाबायलै सान। बै सिङाव दं एम्फौआ आंना। एम्फौ फिदों एम्फौ एम्फौ एम्फौ।
बारा बरिया बारबायलै र' आं देखायनो नोंथांनो नायदो माबायदि बार बारदों खोमसिसोनो माथो एम्फौ बिलाइया खावसे दंबावो हा मानो नांला दैया दैखौ नांला नै आं गंनैसो बन्द' बानायहरगोन आयदै हेद हान्थु सादोंलै मानोबा बारा बरिया बारलायबाय सिउ सिउनो
रावबो कमन हरिखौ रायज्लायनो बाबायलै माथो। फुरा फ्रेस फ्रेस बार। सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ टं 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 सना नों जारौ आंनि जारौ जादोंना लोगोफोर गाना माइ नायदोंमोनदांलै आसोला
Ơi, cô mà đâu ra phải nào lại. Học hết đi. Đi như nào lại. 오늘 갔다 오시거나. Ampun makaron sih deh. Bermakaron sih deh, berma. Berma ya. Pindah. Pindah. Ah. Enggak. Pindah. Aman tak kenal, enggak. Pindah. Aduh. Ayo. Barang terbaik. Pindah. Ah. Pindah. Ih, mangkap nanggo. Hei, siri fibet tak. Hei. Ih. Ah. Hei. Irat katra masa pak. Hei. Pindah. Ah, pindah. Mangkap. Fैजोब्बाय. बेना मानै. नैबेना मासे. बिनिया नैबे. Ish. Biराद सालु देरसिनखाय. Ah, ओरै फै. ओरै फै. बावनो खानोसै नोंसोरखौ. जेरावबोथ' जायगा गैखाया. बावनो जा. गोराथार हायाबो. बोरमा खारनबायना लोगोफोर. बेखौ बे सेराव खाना दोनसै. Pindah. Pindah. Fai. Pindah. Pindah. Bah, pilih buah. Pindah. Jaने खारदाव लांथारबाय साला. ओंखायनो फैया. Pindah.
Pindah, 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 pindah. Pindah, pindah. Pindah, pindah. Gimana nih? Pindah, pindah, pindah. Nuling lawas fee bisa lah. Pindah, pindah. Kadau tersiru sudah. Pindah, pindah, pindah. Pindah, pindah. Pindah, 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 pindah. Pindah, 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 pindah. Pindah, pindah. Pindah, pindah, pindah. Selagi segini aja nih ini. Pindah. Pindah, pindah, pindah. Pindah. Ayah, mantap ke? Ini Philip wah, juga. Pindah. Hai. Pindah. Sini tuduh kan Philip wah. Ayo. Salah. Wah. Wah, saन्दung nggak salah pernah. Orang dan jagira. Kapalan nih. Pindah. Pindah. Solai sih, sannya wi. Sannya solai nih. Hidup. Sannya solai nih. Wah. Jingkel betul. Tak khatra na burma फिसाफ्रासो देरबाथाय उनाव जेननायखौनो लाखाया सलायनायाव खाफालफ्राव बिराद गोरा गोरा साला सैमाफोरनि खाफालफ्रा बोरमा खाथाक खाथाक होनलाय सौवो हान्थुफ्रावनो आथिङाव हा नों मानसि थाबा जाया नों सिथ्रि थाबासो जायो बिदि गिदों थादों ओंखारदो मालाय हारसिं जाहैयो दा जायोलै दाहाय जाहैगोन मैयाबा बे हारसिं खाजानाय नालाय थांदो जाहैदो थांदो बबेथिं थांबावखो थांदो जाहैदो ओइ आदार होनो जाहैदो
मालाय न'आव बाल्थिं दामबानो होथारबाय खारबोनाया गाग्लिबायसो साला एलाय माथो जाबाय हनै जायाबाथ' खर'आवनो थुसोसिगौमोन आं मानसि थाबा जाया होनखाबायना गाग्लिनानैबाबो जाबाय मालाय हनै लेथ्रा जादखा नालाय हांसो जाबा खोब साफा थाथारो दुगैयाबा जाबाय मालायनि खमद्रायसो जाबाय बेनो जाग्रायानो खननै जालायबाय आं दिनै हांसोयानो कान्हा सारे गा मा पा कान्हा नि पा पा धा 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 नि नि पा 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 दंबा होफैबाव एसे आंनो मेखा मा होनदों आदारा हांसोना दंबा होफैबाव होनदां एसे खम जाबायना हनै एसे आदार जादों आरो ना लोगोफोर आखाइ लेथ्रा जाबायलै बोरमा दांनो आखाइ सुनोसै आखाइ सुबाय आखाइ खल दैखरसो खल दैखर बोरमा दुरुं दांनानै आखाइ सुबाय थुलुसि बिफाङा गुबबाल बागान जाजोब्बाय जेरावबो थुलुसि बिफां गिलु बालु नै बिथिंबो अयथासार थुलुसि बिफां जाबाय आंनाव नै जेरै नायो बेयावनो थुलुसि बिफां चारिय'फाले नै थुलुसि गिलु बालु थुलुसि बिफां नै बेहायबो दङ बेयावबो दङ ओरै दंजोबो साहिस थुलुसि बागान जाजोब्बाय आंना न'आ गिलु बालु जेरैथिं नायो बिथिंनो थुलुसि बिफां टटेलि थुलुसि आरो बे न' दरखं गुदियाव मोनसे दङ फांसे आरो नै बेलाय बेहायबो दङ थुलुसि बिराद बागान जाबाय दं थुलुसि बिफाङा न' दरखंआव दंबावो मोनसे नै आं देखायगासिनो दावदैबो नांबाय फैलाय न' दरखंआव मोनसे थुलुसिया आरो फाले जेरावबो थुलुसि जाजोब्बाय आरोना न'आ सिगाङाव थांनोनो रोङाखैमोन थुलुसिया गायबाबो दा आरो गिलु बालु जाबाय दोनथ'लायसै लोगोफोर मबाइलाबो चार्ज गैला आं मबाइल चार्ज होनोसै दोनथ'बाय दे लोगोफोर बाय